रायलायगौ नुदों खोथाखौनो बेखेवनोनो हायाबो मोनदों आं नोंखौ हमनो हाया मोनदों एसे गाबोन थांनोसै गोनां जानायखाय रायलायनो सानदोंमोन जायगा लाब्लाबो जायगाखौ मोनाबो मोनदों बेखौनोहाय आंबो सिरि सानखुमादोंमोन हायोबा फैना नैबे दखान खाथियावहाय रायलायनो आयु मा आं गिलायलाङो मा भलन्टियारफ्राबो ओरै सिथानो माथो खाथाय बे लथ' भलन्टियारफोरखौ गियो नामाब्रा हाय बिदि होनना जायो आयु रायजोफोरनि मोखाङाव गिलायजोबो आंहा लावथिबो गंसेबो गैया बिसिनाव नों बिदि होनबा जायो बायसासो हमजानानै मा खालामो बिदिब्लालाय बोरैथो लोगो मोनलायनानै रायलायबावनांगौ जाखो नोंसोरखौ आं गिलायलाङो मोदोमसो मावलायलांबाय आंहा नोंजों फन रायलायनो खाथियाव सोरबाफोर दं नामा खाथि भलन्टियारफोर दङ आं गिनाय मोनदों ओरै थाङो ओरैबो जाया ओरै थाङो ओरैबो जाया जाखोब्रा होनबालाय मा खालामनांगौ दे सम मोनथारब्ला खालमासि धिकियाजुलिनि इउथ केम्पआव लोगो लालायनोसै नामा नोंनि रादायाबा गोथैना गोथां धिकियाजुलि इउथ केम्पआव हायोब्ला माबा मोनसे राहा खालामना दाथ' जानाय नङा बादि मोनदों आङो बिए फाइनालाबो होथारनांगौ होनबालाय मा जानोसै गोजान थाबो थानोसै खालमासि धिकियाजुलियाव जुलिनि थारिखखौनो होनोसै बादि मोनदोंमोन आं दे होनबालाय नों मा बुङो बेनो जाथोंसै आं गाबनोबो ओंखारबायसै थांनायसै गासैबो आयु मालायबाय थांनायसै रायजोफोर थादो खालमासि धिकियाजुलियाव इउथ केम्पआव लोगो मोनगोन हेलौ धिकियाजुलियाव